2019 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। सिबिनां दुलाराय बर' माहारिनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, गिबि खेबनि थाखाय आङो बेबायदि भिडिअ रेकर्डिं खालामनानै नोंथांमोननो माखासे खोथाखौ फोरमायनो सानदों। मैयानि जि जाथाय बेखौ लानानै आङो सानदों जे दुलाराय बर' रायजो राजाफ्रा रावबो गोजोननाय मोनाखै। दिल्लीयाव हाग्रामा महिलारी बिथाङा मैया जा स्टेटमेन्टखौ होबाय 2019 मायथाइनि जागायजेननायाव, बियो बयनिख्रुइ दुखुनांथावसिन मोनसे रादाब होननानै जोङो हमनानै लानो हायो। मानोना सिगांफोरनिख्रुइ मैयानि जि खोथा बुंनाय, बेवहाय बिथाङा जोबोद अपेनलि गुबुन हारिफोरनि सिगाङाव जोंनि हारिनि माखासे खोथाफोरखौ, लाजिनांथाव माखासे खोथाफोरखौ बिथाङा बुंदों, दुखुनांथाव माखासे खोथाफोरखौ बुंदों। जानो हागौ आंनि बायदिनो बर' माहारिनि रावबो बर' फिसाया बेबायदि खोथाखौ बिथांनिफ्राय हास्थायाखैमोन। गुबैयै बिथाङा जि खोथाफोरखौ बुंदों जे बड'लेण्ड मोननो थाखाय जि क्राइटेरिया बे गैया, इनफ्रास्ट्राक्चार गैया, नांगौ बायदियै सुबुं धोन गैया, बेफोर खोथाफोरखौ मैया बिथाङा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बिनाया मोनसे नाटकसो, इलेक्सन फैयोब्ला बे बारानिफ्राय बारा जागोन, बेफोरबायदि खोथाखौ बिथाङा गोदान बुङाखै। जागायजेननायनिफ्रायनो बिटिसिनि चिफ जाजेननायनिफ्रायनो बिथाङा एबसुखौ टारगेट खालामनानै लादों। जोङो बेखौ जेबो साना। गावनि राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय दुलाराय बर' फरायसा बायदि संगठनखौ सोंखारिनाय, बायदिसिना मुं सुनाय, बेखौ जोङो मालाबाबो खेरखेरायबोआखै। नाथाय बड'लेण्ड दाबि, जि दाबिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोमावसारदोंमोन, प्रेमसिं ब्रह्म बायदि गेदेमाया सोमावसारदोंमोन, सिलागांमोन बायदि गेदेमा बिथांमोना सोमावसारदोंमोन। बेबायदि मोनसे सोमावसारनायखौ दिनै बिथाङा गुबुन हारिफोरनि सिगाङाव जेरैबायदि मोनसे मिनिंलेस बायदियै फोरमायनानै होबाय, बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो थानाय नङा। आं सानो जोंबायदिनो जोंनि थैलांनाय मुंख्लंफ्राबो जोबोद आघात मोनगोन। मानोना बे बड'लेण्ड जि सोमावसारनाय, जायजों बर'फ्रा गावनि थामोनथा, गावनि सिनायथि, गावनि रैखाथि आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय बड'लेण्ड दाबिखौ दैखांबाय थादों एबा सोमावसारनायखौ लाबोबाय थादों, जेराव 5,000निख्रुइ बांसिन बर' फिसाफ्रा जिउ गारबाय, 25,000निख्रुइ बांसिन बर' फिसाफ्रा जेल जाबाय, आइजोफ्रा जिनाहारि जाबाय, न' बां सावजाबाय, जोंनि रांखान्थिया गोग्लैसोबाय। बे गासैखौबो सहायनानैबो दिनैसिम बर' फिसाफ्रा सोमावसारगासिनो दङ। बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनो आलादा रायजो नांगौ। दिनैसिमबो जोंनि सायाव सोबख'नाय, नासयनाय, थगायनाय बियो सोलिगासिनो दङ। आसाम सरकारजों लोगो नांनानै बिथांमोननि हान्जायानो कंग्रेसनि समावबो सरकार सालायदों, बिजेपिनि समावबो सरकार सालायदों। नाथाय बर' मिडियामनि थाखाय मोनसे डाइरेक्टरेटखौ सोरजिनो हायाखिसै। दिनैबो बर' मिडियामनि जेंनाखौ फोजोबनो हायाखिसै। गोबां जोंहा हा हुनि जेंना दङ, बेखौ फोजोबनो हायाखै। सनितपुराव हादाननि जि जेंना दङ, बेखौ फोजोबनो हायाखै। गोबां रोखोमनि जेंना, फिसानिफ्राय गिदिरसिम गोबां जेंना दङ, जायफोरखौ सिस्टेमेटिकेलि बिथांमोननि एमएलए एमपिआ नांनानै मावफुंनो हायो, बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबनो हायाखिसै। बेबायदि समाव दिनै बर' आइ आफा रायजो राजानि जि गोथार मोनसे हास्थायनाय, बेखौ मालायनि सिगाङाव बिथाङा जेरैबायदि दिन्थिनानै होबाय एबा बुंफोरनानै होबाय, बेयो जोबोद दुखुनांथाव जाबाय। आलादा रायजो सोरजिनो थाखाय जेबो क्राइटेरियानि गोनांथि गैया। भारतनि संबिजिताव आर्टिकोल 2 आरो 3 बेबायदिनो बेयाव लिरनाय बायदियै आलादा रायजोखौ, गंसे रायजोखौ बुखावनानै एबा गंनै गंथाम रायजोखौ फोनांजाबनानै बेयो गोदान रायजोखौ सोरजिनो हायो। बिनि थाखाय जिफोर जाहोन बेवहाय बुंनाय जादों, बियो एडमिनिस्ट्रेटिभ कनभिनियेन्स जानो हानाय, बियो लेंगुइस्टिक जानो हानाय, माखासे जौगायैखौ लानानै जानो हानाय, जेंनाफोरखौ लानानै रायजोखौ सोरजिनो हायो। नाथाय बिथाङा जि क्राइटेरियाखौ बुंदों जे बेवहाय इनफ्रास्ट्राक्चार गैया, आं बिथांनियाव सोंनो नागिरो जे मिज'रामा जेला मोनसे डिस्ट्रिक्ट, लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्टखौ लानानै रायजो दादोंमोन, बै समाव मिज'रामाव मा इनफ्रास्ट्राक्चार दङमोन?
बिथाङा मिथिगौना मिथिया जेला नागालेण्डखौ मोनसे डिस्ट्रिक्टखौनो आलादा रायजो मोनसे सोरजिदोंमोन नागालेण्डआव मा इनफ्रास्ट्राक्चार दङमोन मेघालयआव मा इनफ्रास्ट्राक्चार दङमोन सिक्किमा दिनै BTC निफ्राय फिसा मोनसे ओनसोलखौ लानानै मोनसे रायजो जादों बेवहाय मा इनफ्रास्ट्राक्चार दङ इन्डास्ट्रिनि खोथा बुंदों बिथाङा बै रायजोफ्राव दिनै बै समावथ' बादों दिनैसिम बेसेबा गोबाव रायजो खुंनायनि उनाव बे रायजोफ्राव मा इन्डास्ट्रि गायसननो हादों बिथाङा तेलेंगानानि मुं लादों तेलेंगानादो आसामानो रुजुजाया आसाम रायजोआव जे रिसोर्सेस दङ बिनिख्रुइ 10 गुन बारा तेलेंगानायाव रिसोर्सेस दङ दिनै बिथाङा छत्तीसगढ़नि खोथाखौ रुजुदों छत्तीसगढ़जों आसामजों रुजुजाया छत्तीसगढ़आव मिनारेल्स दङ इउरेनियाम दङ खैला दङ बेजों आसामाबो रुजुजाया नाथाय बिथाङा दिनै बड'लेण्डनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार नांगौ होननाया जानो हागौ बिथाङा जेबो खौरांखौनो मिथिया जोंनि जि ओनसोलखौ लानानै जों बड'लेण्ड बिदों बे ओनसोलनिख्रुइ खम सुबुं अनजिमा आरो फिसा फिसा ओनसोलाबो आलादा रायजोल' नङा आलादा हादोर खुंगासिनो दङ MP MLA नि खोथा बुंदों बिथाङा दिनै अरुणाचलखौ नायोबा हाजो ओनसोलफोरखौ नायोबा रायजोफोरखौ नायोबा जोंनि सासे MCLA निख्रुइ बिथांमोननि सासे MLA नि खम सुबुं अनजिमा दङ बिथांमोननि सुबुं अनजिमाया सासे MCLA निख्रुइबो खमबाव बिदिब्ला जों गाबोन रायजो मोनोबा BTC ओनसोला दिनै अरुणाचलनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा दङ BTC ओनसोलाव दिनै नागालेण्डनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा दङ अब्ला जोंनि MLA MP आ ओरैनो रायजो जायोबा बिनिख्रुइ बारा जागोन बड'लेण्डखौ खुंनो थाखाय मानसि गैया होनदों बड'लेण्ड मोनासावनो दिनै बर'फोरनिया चिफ इलेक्शन कमिशनार जालांबाय इन्डियानि गवर्नर जालांबाय जोंनिया दिनै साफा सानै IPS ओंखारगासिनो दङ साफा सानैया दिनै UPSC होगासिनो दङ नाथाय बेवहाय बिथांमोना जेरैबायदि मदद होनांगौ बे मददखौ बिथांमोना होआखै दा हिउमेन रिसोर्स सोरजिनाया ओरैनो जाया गाबोन आलादा रायजो जायोबा जोंनियावबो IAS IPS आ ओंखारगोन जोंहा बड'लेण्ड सिभिल सार्भिस जोंहा बेवहाय ओंखारगोन दा बेबायदि माखासे राहा लामाफ्रा आलादा रायजो जानायनि उनाव फैयो दा बिथाङा जिफोर खोथाफोरखौ बुंदों बे खोथाफ्रा दिनै बे बेसलेस खोथा बेखौ गुबुन हारिनि सिगाङाव दिनै जोंखौ लासिंसिं खालामनायनि अनगायै जेबो नङा सुथुरखौ मदद होनायनि अनगायै जेबो नङा आरो बेफोरबायदि खोथा बुंनानै दिनै बर'नि जि गोख्रों सोमावसारनाय जि सोमावसारनाया मोनसे सुस्रांजानायनि लामायाव फैगासिनो दङ बेखौ कमप्लिटलि बिथाङा मिसलिड खालामनाय जादों बेखौ मोनसे हेंथा होनाय जादों दा बेफोरबायदि खोथाखौ दिनै बर'नि जाय बुद्धिजीबिफ्रा बिथांजों थाफायो जाय गोरों गोराफ्रा बिथांजों थाफायो जाय सानसुमैफ्रा बिथांजों नले गले थाफायो लोंफायो जाफायो बिथांमोना दिनै साननायनि सम जाबाय जे दिनै जुदि बेबायदि खोथा बुंनानै बड'लेण्ड सोरजिनायनि जि आन्दलन सोमावसारनाय बेखौ जुदि बिथाङा बेबायदि हेंथा होनो फैयोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो जानाय नङा बियो जोंनि रोजा रोजा मुंख्लंफोरखौ अपमान खालामनाय जागोन बियो जोंनि आइ आफा रायजो राजानि जि दुखु सात जालायाव गोग्लैनाय रायजो राजानि जि खोथा बेखौ बिथाङा कमप्लिटलि इगनर खालामनाय जागोन दा बिनिखायनो दिनै समा फैबाय जे बेफोरबायदि थासारियाव बर' आइ आफा रायजो राजाया मोनसे थांखि लानांगौ जे बे गोदान खोथा नंला थांनाय 13 बोसोर बिथाङा रायजो खुंबाय BTC खुंबाय बे काउन्सिलखौ खुंनाय समाव जिखिनि जौगालु हाबाफारिफोरखौ मावनांगौमोन मावनो हायाखै जोङो नुनो मोनदों नाथाय गुबुन हारिनि सिगाङाव जों बेफोर खोथाफोरखौ बुंनो नागिरा जोङो गोबां समाव खुगा हमथानानै थायो जोङो खुगा अरथेनानै थायो बिथांनि बायदिसिना खोथाफोरखौ लानानै जों अपेनलि बुङा नाथाय नैबे समाव बर'नि मोनसेल' जि हास्थायनाय आलादा रायजोनि सोमावसारनायनि हेंथायै बिथाङा जेरैबायदि खोथाफोरखौ बुंदों बेवहाय आं खावलायो दुलाराय बर' आइ आफा रायजो राजा जोंनि लाइमोनफोरल' नङा जोंनि सानसुमै जोंनि माहारि आफाद दुलाराय रायजो राजाया साननायनि मोनसे सम जाबाय जे जोंनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांजानो लुबैयो ना लुबैया बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ आं बुंबावनानै दोननो नागिरदों आलादा रायजो बड'लेण्ड बिग्राया एबसु हारसिं नङामोन BLT आबो आलादा रायजो बिनानैनो जोनोम जादों दिनै BLT नि जानो हागौ गोबां सेंग्राफ्रा दुखु मोनगोन BLT नि मुंख्लंफ्रा दुखु मोनगोन BPF नि माखासे गाहाय थाखोनि मावथिफ्रा दुखु मोनगोन जे बिथां बायदि सासे रिभलुसनारि जायनिखि खुगायाव सिलाइगुरि अरनानै समायखिरा लानानै बड'लेण्ड मोनागौमानि जों सोमावसारगोन होनग्राया जुदि दिनै बड'लेण्डनि हेंथायै गसङोब्ला बिनिफ्राय दुखुनांथाव आरो जेबो जानाय नङा बेराफारसेथिं NDB आ जुदिअबा सभारेन बिनानै सोमावसारदोंमोन थासारिखौ नायनानै दिनै बिथांमोनाबो आलादा रायजो बिनानै दिनै रायजो राजाजों बर' आइ आफा रायजो राजाजों साननायजों गोरोबनानै
खामानि मावनो फैबाय। दिनै गोबां जोहोलावफ्रा जेलाव दङ, गोबांनि अबस्थाया मोजां नङा, माखासेया दिनै थाखा फैसा गैयाब्लाबो सानफ्रोमबो कर्टआव हाजिर जानो गोनां जादों। बेफोरबायदि थासारिखौ नुनानै दिनै सासे राजनैतिक भावे बा पलिटिकेलि एबा कन्स्टिटिउसनेलि जि मानसिया दिनै एकाउन्टेबल, बेबायदि मानसिया सासे सिबा बेबायदि खोथा बुंनाया दुखुनांथाव। आरोबाव खोथा मोनसे बुंनांगोन मानगोनां रायजो राजा बिथांमोन, दिनै 6 जनगोष्ठीखौ लानानै बिथाङा बुंदों बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय लादों जे सायावसो बुंफ्लादों, सिङाव माने हेंथा होदों 6 जनगोष्ठी होननानै। नाथाय बिटिसिनि सिबा जेरैबायदि बुंदों जे राजबंशीफ्रा एसटि जानांगौ, गुबुन गुबुनफ्रा एसटि जानांगौ, बिथांमोना एसटि जायोबा जोंहा मा थागोन? दिनै ओरैनो एसटि जायैसावनो जोंनि मोनसेल' एमपिया एसटि नङै जायैसावनो सेजाबाय जों। आरो बैबायदि जौगानाय हारिफ्रा एसटि जायोबा एमपि सेजानाय, एमएलए सेजानायल' नङा, जों गासैखौबो बिसोरजों साख्रि बाख्रि सुबिदाफोरखौ जोङो सेजाजोबगोन। दा बेबायदि खोथाखौ लानानै बिथाङा गेलेजाया। बे सासे कन्स्टिटिउसनेलि एकाउन्टेबल सासे मानसिया, बिथांनि बुंनाया सासे साधारन मानसि बुंनाय बायदि नङा। बे खोथाफ्रा दिनै गोजौआव मोनसे एकाउन्टेबल जायो। भारत सरकार, आसाम सरकारा बेखौ नोजोर होनो गोनां जायो, सासे चिफ बुंनाय खोथाखौ। दा बेनिखायनो बे आसाम हादोरसायाव रायजो जानाय बे बर' फिसाफोरनि जिउखौ लानानै बेबायदि गेलेनाया मोजां जायाखै। बेनिखायनो आं खावलायगोन जे जोङो खुनु रोखोमनि बर'नि गेजेराव दाङाबाजि जों लुबैया, जोङो हेंथा हेंथिखौ लुबैया, जोंनि गेजेराव मुं सुलायनाय, नांलाय खमलाय खालामनायखौ जों मालाबाबो लुबैया दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेबायदि समाव बिथाङा खनले खनले माने बड'लेण्डनि हेंथायै खोथा बुंनायखौ आइ आफा रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो नांगौ डिसिसनखौ दानो लागोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ हगारनाय जाबाय। गोजोन्थों।